नै बिथाङा जाहैबाय ब्रिजेंद्र बिथाङा सासे आर्मी रिटायार्ड जाय माने उत्तराखंड स्टेटनि देहरादून जायगायाव बिथाङा गंसे एटीएमआव सिकिउरिटी गार्ड हिसाबै खामानि मावगासिनो दं। इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जाहैबाय जे गावनि खाथि खाला थानाय स्लाम एरियाफोरनि गथ'साफोरखौ जाय माने फरायनायनि थाखाय मोजां फेसिलिटी मोनाखै बिसोरखौ माने इभिनिं टाइमाव बिथाङा एटीएमनि गाहायाव एटीएमनि लाइटजों माने बिथाङा फोरोङो होननानै खोनानो मोन्दों। दासान्दि नैबे समाव बिथाङा 24 जन गथ'साफोरखौ फोरोंगासिनो दं। सियाचेन ग्लेसियार होननाय नोंथाङा माब्लाबा खोनादों जानांगौ जै जायगाया माने -50 डिग्री सेलसियासहालागै थाङो। नै बेफोर जाहैबाय आर्मी एबा इन्डियान सल्जारफोरनि पिक्चार जायफोरा सियाचेन ग्लेसियाराव एसेबां थान्दायाव गावनि जिउखौ दान होनानै इन्डियाखौ रैखा होगासिनो दं। नेक्स्ट अन्नपुर्णा मोहन बिथांजोआ सासे तामिलनाडु स्टेट गभर्नमेन्टनि स्कुल टिचार जाय तामिलनाडु स्टेटनि बिल्लुपुराम होननाय जायगायाव थायो। बिथाङा मोनसे ओरैबायदि खामानि मावदों गथ'साफोरखौ फोरोंनो थाखाय गावनि जुवेलारि सना गनाफोरखौ फाननानै क्लासरुमखौ डिजाइन खालामनानै गथ'साफोरखौ फोरोंगासिनो। नोंथाङा माब्लाबा खोनाफेरदों जानो हागौ जोंनि बुहुमनि गेजेराव मेथामेटिक्स साबजेक्टखौ लानानै मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम फाथिनाय जायो जायखौ मेथ अलिम्पियाड होननानै बुंनाय जायो। नैबे मेथ अलिम्पियाड कम्पिटिशनाव बारग' 20 बोसोर हमनानै चाइनिसफोरा माने जायगा आवग्रिनानै दंमोन जाहैबाय। नाथाय थांनाय 2020 मायथाइयाव बिसोरखौ USA नि अलिम्पियाड टीमा फेजेननो हायो।